বলতেছি এই 16 বছরের স্বৈর শাসকের আজকে পতন হয়েছে, আমরা জয়যুক্ত করেছি, আমাদের বিজয় নিশ্চিত হয়েছে। गरजन मुसाहारि माबायदि मानसि नोंथांमोना मिथिखागौ, आंनिनो बिदा जायो। आन्दलनावहाय ज' जों मावबोनाय बिदा लेङो आं आंनिफ्राय सिनियरखाय। खिन्थु बिथाङा सासे ट्विंकल ट्विंकल लिटिल स्टारसोथ', बिटिसिनि ट्विंकल ट्विंकल लिटिल स्टार। गतिके बिथांनि कमेन्टआव आं होनला, बिथाङा बे खन्थाइखौनो आवरायबाय थानाया मोजां, रायजोफ्रा मोजां मोनगोन। बिथाङा बे ट्विंकल ट्विंकल लिटिल स्टारखौनो जानानै थाबाय थानांगौ। दंमोन उग्रपन्थी संगठनफ्राव थांनोमोन, नारसोमदोंमोन, केम्प बानाय जौ जुवा बेदर जाहोनानै बिथांमोनखौ आन्दाय होदोंमोन, फेग्रा मुवा बेसाद जाहोनानै आन्दाय होदोंमोन। दा जों बे कालचारखौ फोजोबथारनानै लाइमोनफोरनि गेजेराव मोनसे गोग्गो थासारि लाबोनानै मुलुग दरबाराव फेर मारिनो हानाय बायदि जों लाइमोन प्रिपेयार खालामनो थाखाय जोङो नाजागासिनो दं। नोंथांमोननि बयनिबो हेफाजाब मोनोबा जोंनि मिशनाव जों साक्सेस जागोन। बिसोरनाव माने मोनसे गणतान्त्रिक चिन्ताधारा बिथांमोनाव गैया, सुबुं दाराखान्थिनि सायाव बिसोरहा बांद्राय गियान गैया। खालि सिगि सग' बुनाय सोनाय दाबि धमखि बेखौल' बिथांमोना बुजियो। जों जाबाय मोनसे गणतान्त्रिक बा सुबुं दाराखान्थियाव फोथायग्रा मोनसे हान्जा। जेब्लानाखि नोङो सुबुं दाराखान्थियाव फोथायगोन होमबा मेल मिटिं खालामनांगोन, रायजोफोरखौ बुजायहैनांगोन, रायजोफोरनि गोसोखौ जोङो जय खालामनांगोन, होमबासो जों भट मोननो हागोन। जोंथ' सिगिग्रा मानसि नङा, बुग्रा मानसि नङा, जोंनावथ' हाथियार गैया। जों जाबाय सिम्पोल गरिब दुखिया न'खरनिफ्राय फैनाय जों माने लाइमोनफोर बा मानसिफोर। जोङो सिगि सग' खालामनानै भट लानो हानाय नङा, बे बिपिएफनिसो कालचार। जोंनि कालचारा जाबाय रायजोनि गेजेराव थानानै, रायजोजों मेल मिटिं खालामनानै, रायजोनि साजेसन लानानै, बिथांमोननि आशीर्बाद लानानै, अननाय लानानै, बिथांमोननि गोसोखौ जय खालामनानैसो जोङो राजखान्थि खालामगासिनो दं। बेयावथ' जों खोनादों जे दा जिहेतु जोङो बिजेपि एजिपि आरो इउपिपिएल ज' गेलेगोन, गुबुन फारसेथिं माखासे हान्जाफ्रा केन्डिडेटखौनो होनाय नङा होननानै जों खोनादों। केन्डिडेट होआबाथ' जों वाक अभार जागोन, ओरैनो देरहागोन। बिजाथिया टाइम जाबानो फोसावगोन, दाबो माने इलेक्सनानो फोसावाखै। जेब्ला जों बिजाथिखौ फोसावगोन जोंहा सिङाव थिग जानानै थाखाजोब्बाय। जेब्ला जों फोसावगोन नोंथांमोननो सिगां खिन्थाहरगोन जों खौरां बिजोंनो। एमपि इलेक्सनाव जोंहा रायजो राजाफोरनि आशीर्बादजों, नोंथांमोननि अननायजों आशीर्बादजों 10 बोसोर खोमानानै लानाय बर'नि जे लकसभानि एमपि दंमोन, बिपिएफनि 17 बोसोराव जोङो गावनि बर'नि सासेल' नायल' जाल' एमपिखौ खोमानानै लादोंमोन। जों दा 3.5 बोसोरावनो बे गोमानाय एमपि जे दंमोन लकसभा, बेखौ लाबोनानै होफैफिनबाय जों रायजो राजा। दा रायजो राजाया बिसार खालामथोंसै जे 17 बोसोराव 10 बोसोर एमपि खोमाग्राफोरनो भट होगोन ना 3.5 बोसोर सरकार सालायनायावनो गोमाखानाय एमपिखौ लाबोनानै रायजोफोरनो होफैफिननो हादों जे जों बर' एमपि सासे, बेनो भट होगोन। बेखौ रायजो राजाफ्रा डिसिसन लागोन। बेखौथ' नोंथांमोना एसे तदन्त खालामदो। बिसोरो बांसिन जेब्ला इलेक्सन गैया, आं खोनादों बिसोर माने तास गेलेयोनो, जुवा गेलेयो जाहैदों। जुवा गेलेनानै सानफा हरफा जिरायहाबनानै थायो। आरो बांसिनानो बोरायजोब्बाय, गोदान सेंग्राफोरथ' हाबहैयाखै, गोदान लाइमोनफोर थाङाखै। गोबाङानो बैसो जाबाय, सिबायफोर, बिहामजो मोनबाय, फिसौ फिथाइ मोनबाय, न'आव एसे हाबसोनानै थानो गोनां जाबाय। आरो आगोल सरकार थानाय समाव गोबां मानसिखौ सिगि सग' खालामबाय, गोबां मानसिनि रां थगायनानै जाबाय, गोबां मानसिखौ साख्रि बाख्रि होगोन होननानै थगायबाय। बे थगायनायनि थाखाय गोबाङानो दा लाजिनानै ओंखारनोबो हाला। दा लाजिनानैबो ओंखाराखै जानो हागौ, आरो बै माबा गेलेनाया, बे गेलेनायनि थाखायबो ओंखाराखै जानो हागौ।